खुलुमबाय, आंनि मुङा अनजालि बसुमतारी, आंनि बैसोआ 25 बोसोर बैसो। आं अनलाइन खन्थाइ आवरायनायाव बाहागो लादों। खन्थाइनि मुङानो जाहैबाय अननाय। अननाय। बायफ्रुलांबाय गोरबोनि दौलेंआ आंनि सहायनो हायै दुखु सैनांबाय जिउआव, नोंनि बे मुगैबांसिन अननायखौ लानानै। आं मालाय बेसे दुखु सहायनानै थाबावनो। लैथोबादि गोथौ, अख्रांबादि गुवार आंनि अननायखौ होदोंमोन आं नोंनोनो। थैस' थांस' जिउनि दिङाखौ सानैजों आखाइ हमनान जावलांगोन होननानै। नाथाय दिनै नों आंनि गोथार गोसोनि अननायखौ एसेबो बुजिनो नाजायासै। गावनिखौल' सानबाय दिनै नों मानो बिदि अन्थाइ बिखा जालांनो हमखो? सानस'हायै बोदोर गोसोआ खाग्लिहाबबाय नोंनि अननायनि गोखा बिसखौ मोनलोंनानै। गोजोन्थों।